जै बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोन नोंथांमोननि गेजेराव आं दिनै मोनसे आपडेट होफिननो नागिरदों। आं जे मैया मोनसे भिडिअ होनाय जादोंमोन। तारमाने फिसाय थाखानानैबाबो एबा बिसि थाखानानैबाबो माने गुबुन हिनजावजों रिलेसन लाखिनानै गुबुनाव गथ' जोनोम होलायनाय बाथ्रा। दा बे बाथ्राखौहाय आं मैया होदोंमोन, नाथाय आपडेटआ दिनै बेनो जाहैबाय मा बिथांमोना दिनै बिहारनिफ्राय लाबोगासिनो उन्दैखौ। दाहाय सफैगोन, मोनाबिलि समाव न'आव सफैगोन होनना बुंदों। बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला बिथांमोना मोजाङै मोजां लाबोगासिनो दङ आरो मोननै न'खरजों बिथांमोना मोजां डिसकासन खालामनायनि गेजेरजोंहाय प्रब्लेमा समाधान जासिगोन बेखौ बुंदों। जास्ट बिथांमोना आंनो भिडिअ बानायनो थिनहरनायखाय फिन आरो आं दिनै आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव होनो नागिरबाय। आं इसेबां गोदाव बुंनाय नंला। बिथांमोननि गेजेराव थारमाने हौवानि बिराद बुहुल दङ। थारमाने जाय हौवाया बिदेशआव खामानि मावनो थांदोंमोन, ओमफ्राय थांनानै गुबुन माने हिनजावजों रिलेसन लाखिलायनानै बेफोरबायदि गथ' जोनोम जाबाय। दा बे गथ'आ फिसा हौवा होनना बुंदों। दा बे फिसा हौवा गथ'खौ बिसोर खांसिगोन। सिगांना गावना थाखानाया माने फिसा हिनजावमोन नालाय, ओंखायनो बिथांमोना दा मा जाहैबाय मा बे गथ'खौहाय फिसा हौवा गैयैहाय मोनबाय नालाय बेखौ खांसिगोन आरोखि। दा खांसिगोन आंनो फोरमायहरदों। ओमफ्राय खुनु जेबो प्रब्लेम जाखायाखिसै। दा जेबो प्रब्लेम जायैखाय बिथांमोना मोननै न'खरजों मोजां डिसकासन खालामनायनि गेजेरजों समाज दं नालाय, समाजाव मोजाङै डिसकासन खालामनायनि गेजेरजों बिथांमोना प्रब्लेमा समाधान जासिगोन होननानै फोरमायहरदो आरोखि आंनो। आंहाबो बेबायदि गोरोन्थिखौ जिबनावबो दामावसै। बेफोरबायदि गावहा बिसि फिसा थाखानानै गुबुन हिनजाव आरो हौवाजों लाइन मारिनाय, गुबुन हिनजाव आरो हौवाजों लाइन मारिनानै दाबसे जायगायाव बेफोरनो गोदाव सोराव खालामनाय, बेफोरबायदि थासारिखौ जिबनावबो दाबाव। मानोना गोबां साननो गोनां थायो। नोंथांनि गथ' गथायनि फिउचारनि बाथ्रा दङ। नों बेफोरबायदि गियानखौ जुदि लायोबा नोंनि गथ' गथायाबो बेफोरबायदि गियानखौनो सोलोंगोन। आं बिनिखायनो नोंसोरखौ गोसो गोरबोनिफ्राय खावलायबाय, नोंसोरो अननानै दिनैनिफ्राय बेफोरबायदि खामानिखौ दा माव। नोंहा जुदि फिसा दंखायो, नोंहा जुदि बिसि दंखायोबा बे बिसिजोंनो मोजाङै गथ' गथाय खांनानै मोजाङै नोङो संसारखौ जानो नाजा। मानोना नोंनि गथ'खौ मानसि खालाम, मोजां फोरों, मोजां शिक्षा हो। जुदि नों दिनै बिफा बैसो जानानै आरो नों बिफा जानाय समावबो जुदि नोंहा गुबुनजों बेफोरबायदि लाइन लानानै जुदि नोङो नोंनि न'खरखौ सोलिनो सानदोंबा नोंनि न'खरा बोरै मोजां जानो? नोंनि न'खराथ' सिलिंखार जालांगोन, जोबलांगोन। खारन जोङो बुहुम मानसियाव खेबसेल' जोनोम मोनो जों संसाराव। दा खेबसेल' जों जोनोम मोननायाव जुदि नोङो जुदि नोंनि रोंनायफोरखौ बा नोंनि आखल आखुखौ नों मोजां लानानै जुदि संसार खालामनानै थायाबा बिनि फाफखौ सोर रुजुनगोन? दा गतिके नों बेफोरबायदि खामानिखौ मानो मावदों? नोंनि साननायखौ नोङो माने हमथानो नाजा। गोसोनि लुबैनाया बिदिनो। नों दिनै सोरबा हिनजावजों बेफोरबायदि गेलेदों आरो गुबुनबो नों गेलेनो नाजागोन। मानोना नों बेफोरखौ नागिरबाय थागोन। खारन नोंनि माबाया बिदिनो जाबाय नालाय। दा बिनिखायनो नोंसोरो बेफोरबायदिखौ सिन्था खालामनो नाङा। इसिबां नों जाय हिनजावखौ मोनबाय बेजों नों सन्थुस्थ' लानानै नोंनि गोसोनि साननायखौ नोङो गोजोन होनो नाजा। संसारखौ बेजोंनो जानो नाजा आरो नोंनि फिउचारखौ मोजाङै दालां। नोंनि गथ' गथायखौ मानसि खालाम। आंनि तरफनिफ्राय आं बेखिनि एडभाइसखौहाय नोंथांमोननो होबाय। आरो बुहुलावबो जा गोरोन्थिफोर मावबाय जिबनावबो दाबावसै। मानोना बेफोरबायदि जों न'खरा मालाबाबो थांना थानो हाया। न'खराव प्रब्लेम फैयो। नोंनि न'खरनि थांना थानाय, नोंनि गामि समाज गासैखौबो नों लाजिफानाय जायो। गामिया बरनाम मोनो, गामिनि गोरों गोरा गावबुरा एरिया बयहा बरनाम जायो। बेफोरबायदि बरनामखौ नों खालामा। आं बेखिनिखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो खावलायबाय। अननानै बिथांमोनाथ' आंनो खिन्थाहरखाबाय, बिथांमोना मोजाङै मिलायबाय आरो गथ'खौ खांसिगोन खांनाया। मानोना बिथांमोननो फिसा हौवा नांखागौमोन नालाय, दा फिसा हौवा मोनबाय हिसाबै बिसोर खांसिगोन। ओंखायनो मोजाङै मिलायबाय आरो बिसोरो। दा बे आंनि फोरमायहरबाय। बिथांमोना गामिखौ दा बुंसै आदा होनना बुंबाय। दा मानोना बिथांमोना अलरेडि मोजां मिलायखाबाय थारमाने मिलायखाबाय आरो मोननैबो न'खरजों मिलायबाय। ओमफ्राय बै जाय हौवा, बे हौवायाबो लांफिनसिगोन। बेखौ आंनो फोरमायहरदों आरोखि। आं बेखिनिखौनो फोरमायनाय जाबाय। थेंक इउ।